Hi guys, good morning, गोजोन फुंबिलि। आं दानि बावैसो जास्ट भिडिअखौ नायदोंमोन आरोना प्रान्जल ब्रादारनि चेनेलाव आं नुदों गोबां दुखु नांदों जे जोंनि बर'नि जे सुबुंफ्रा एभिक्सन खालामजादों माबानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय आरोना गुवाहाटी हाजो जायगानिफ्राय ओमफ्राय गोबां सुबुंफोरा जोंनि बर'नि सुबुंफ्रा गुवाहाटीयाव खामानि मावहैनानै हाजोफोराव थानो लादों आरो पारमिसन लागोन ना लायाखै आं बेखौ मिथिया पारमिसन लाखादोंबाथ' बेबायदि जानो नाङा आं बेखौ सानो मानो होनोब्ला बेथ' मोनसे फरेस्ट जायगासो नालाय बेथ' मोनसे इनभाइरनमेन्टेल प्रटेक्शनाव जोंनो दंफां लाइफां गोबां गोनांथि आरो जुदि दंफां लाइफां दानफायनानै जुदि लादोंब्ला बा थाहैदोंब्ला होमबा बेवहाय फरेस्टआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ होखारनायनि बिसोरहा मालाय राइट्स दं आरोना खिन्थु आं एज ए बर'नि जानानै आं बेखौ बिराद दुखु मोनदों जे जायफोरा मालाय न' बानायबायमोन आरो बिनि गेजेराव गथ' गथाय बेयावनो थानानै फोरोंगासिनो दङ आरो बिनि गेजेराव बेयावनो थानानै गावसिनि लाइफफोरखौ खुङो बेयावनो थानानै नैबे जोंनि बड'लेण्डआनो जाया मानो सोरबा बड'लेण्डनि बाहेरनि रायजो राजाफ्रानो जाया मानो गावसिनि न'खरफोरखौ खुङो खाङो नायहरो माहरो मानो होनबा गोबां गिदिर गिदिर कम्पानि दंसै जोंनि गुवाहाटीयावहाय स' बै गुवाहाटीयाव थानानै खामानि मावनो गोनां जायो आरो गुवाहाटीयावहाय थानानै जुदि खामानि मावब्ला खायसे मानसिफ्रा भारा होनो हाया स' बै भारा होनो हायैनि थाखायनो बैफोरबायदि जायगायाव थानो गोनां जादों आरो बिनि गेजेराव न' बासायनो गोनां जादों आरो न' लुनो गोनां जादों आरो मोजां मोनदोंबो बे जायगायाव गासिबो सुबुंफोरा माने सिनारि बिनारि डेभेलपबो जालांहांबायमोन आं माखासे ओरै मोनसे जायगाथिं थांदोंमोन खेबसे गोबाव जाबायानो आङो 1.5 बोसोरानो जासिगोनदां थांदोंमोन गिदिंहैदोंमोन हाजोफ्राव नायहैदोंमोन आङो आरो बिथिंजाय आङो गोबां जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा हाबो लाहैनाय आं बेखौ नुदों आरो फैसा होलायनानै लानायखौ आं बेखौ मिन्थिनो मोन्दों स' पारमिसन लादोंना लायाखै आं बेखौ मिन्थिया खिन्थु फैसा होलायना लादोंबाथ' होनबाथ' पारमिसन लादों जानांगौ खिन्थु नैबे दानि जि घटना नलबारि ना मा होन्दोंमोनथाय गुवाहाटीनि जायगायाव जानाय जि जाथाय एभिक्सन बेखौ लानानै आङो एसे दुखु मोन्दों आरो नटिस होगोन ना होआखै आं बेखौ मिन्थिया नटिसथ' होग्रोखानांगौ जेनेबा जुदि एभिक्सन खालामनोबा माल माथा गोबां सिफायनाय जायो मानाय जायो खायसे सुबुंफोरा गोबां बायदिसिना दुसिनो हागौ बेवहाय सोरबा लिडारखौ दुसिनो हागौ माखौ दुसिनो हागौ स' एभिक्सन जे जाथाय जादों एभिक्सना फरेस्ट माने माबानिफ्राय जायो प्रटेक्शननिफ्राय जायो आरो फरेस्टनि मिनिस्टार बा बिनिफ्राय जायो आरो बिनि गेजेरावहाय जिखिनि माने हा माने फरेस्टनि हाखौ आवग्रिना दङ बै हाखौ हिसाब खिथाब खालामनायनि गेजेरावहाय जायफोरा आवग्रिदों अब्ला बिनिसो एक्सनखौ लानाय जायो आरोना दा गुवाहाटीनि जे थानाय जोंहा रायजो राजाफोर बाखिन्दाफोर जे बर' सुबुंफ्रा न' लुनानै थाबाय बेसेबां समनिफ्राय थादों आं बेखौ मिन्थिया स' राइट्स मथे इनभाइरनमेन्टेल राइट्स मथे प्रटेक्शन मथे आरो जुदि गभर्नमेन्टनि हायाव थायोब्ला बिथांमोना मोन्थाय दङ सिफायनो हानाय मानो हानाय बेखौ मिथिगौ दा जोंबो माने बेखौ बुजिनांगौ जे जाय मानसिफ्रा थाखादों बिसोरखौ होखारनो नाङा आरो जाखाबायानो नङा होमबा जायफोरा न' लुखाना थाखाबाय आरो बेवहाय फेमिलि बानायबाय नङा होमबा स' दा सोरबा सोरबा गेदेमाफोरखौ बुंजानो लुबैगोन जे बेखौ होखारनायखौ बन्द' खालाम मा खालाम ओमफ्राय दा गेदेरमाफ्रा ओरैनो बिटिआरनि एकर्डनि दारै जिखिनि इमप्लिमेन्टेसन दङ बै इमप्लिमेन्टेसनखौ बानायनायावनो बा बेखौ खालामनायावनो बिराद गोसो होथाबना दंगासिनो दं इन्टाराप्ट जाजानो गिना नङा होमबा आरो मानो होनोब्ला दिनैसिम बुंनो थाङोब्ला आं मिन्थिनाय मथेब्ला आसामा जेब्ला एकर्ड जादोंमोन बै एकर्ड जानायनिफ्रायबो दासिमबो एकर्डआ जोबजोबाखै ना मा होनदों माने दफाफ्रा आरोना दा बेथ' स्टेट जाखाबायानोखा आसामाथ' जोंथ' बिनि सिङावनो दङ खिन्थु माखासे एकर्ड जादों बेवहाय जेरै दा जोंना बिटिआर एकर्ड जादों बै समाव स्टेटनि एकर्ड जादों आसामनिया स' बिनि जिखिनि दफाफोर बेखौ दासिमबो माखासे दंबावो बे बाथ्राखौ मिथिदों अब्ला माने जोंबो जुदि थाबैनो जोंनि इनक्लुजनखौ खालामनो हायोब्ला होमबा जोंहा गोबां मोजां जागौमोन खिन्थु बेखौ माने मोजाङै मा होनो बेखौ आवगायलांनांगोन गभर्नमेन्टजों मिलायनानै जोंनि बिटिआरआ मोनसे हारसिङै सरखार नङा बिटिआरनि सिङावहाय आरो बे एलायन्स सरखार आरो बिनि गेजेराव बेखौ सिफायनो थाखाय गावजों गाव नांलायहोनो थाखाय जों गोबां मानसिफोर लोगो मोनगोन दा जों बेखौनो दा माबा मोनसे गर्व बुङोब्ला
बा माबा मोनसे बुङोब्ला बेखौ एसे सिफायनाय जागोन आरोना। दा जोंनि रायजो राजाफोरखौ लानानैनो जोंनि माखासे पलिटिकेलनि माखासे दैदेनगिरियानो होन, सोरबा ससियेल वार्क, सोरबा माने अर्गानाइजेसननि दैदेनगिरिफ्रानो होन, स' बैफोरनि सायावहाय गोबां मोजां एनालाइज खालामनांसिगोन आरोना। दा दिनै जायफोर बर'फ्रा गुवाहाटियाव थाहैदों, बैसोर गुवाहाटियाव थानाय सुबुंफोरखौ मोनसे जायगा होखानाय जे दं होननानै बुंदों बिथांमोनहा आरो थाखानाय, स' बेखौ मोजाङै नायनानै बेखौ बिजिर खालामनानै बेखौ दैदेनगिरिफ्रा खालामनांगौ। आरो बिनि गेजेराव मा जामारदों जाथाया आंथ' जेबो बारा मोनथिजोबा, डाइरेक्टलि एभेक्सनसो होनदों नङा होमबा। दा थानायाबा माब्लानिफ्राय थादोंमोन बेखौथ' जों मिथिया, मानो होनबा गभर्नमेन्टआ मोनसे रुल खालामदों, माखासे समनिफ्राय जिखिनि थादों बिथांमोनहा मोनगोन आरो माखासे जायफोर थायाखै बिनिफ्राय मोननाय नङा। स' बिदिनो आरोना। दा बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिआरनिया जायफोर दायो हादान गोदान लादों, जेरै हमना ला सरलपारायावनो होनना ला, सरलपाराथिंजाय गोबां हादान गोदान सिफायदों, जायफोर मानसिफ्रा बेरायहैयो बिथांमोना नुयो। दिनै बिथिंजाय एभेक्सन खालामथ'वाखै, बिकज साननानै नायदों आरोना। दा गुवाहाटिनियाबो जिखिनि बे बिटिआरनि आउट अफ बिटिआरनि गोग्लैबाय, स' जे फरेस्ट मिनिस्टार बा आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंनांगौ आरो बिनि गेजेरावहाय नायनांगौ बेसेबांखिनि हायो बिथांमोननि जायगाखौ बासायनो थाखाय, जे फरेस्टनि एक्टजों थाङोब्ला बिसोरखौ बेसेबांखिनि बासायनो हागोन नङा होमबा। स' बे हिसाबै नायनानै बे खामानिखौ मावनांगौ। स' थेंक इउ स' माच आं नोंथांमोना दसे टाइम होनायनि थाखाय, बाट आं बिराद दुखु मोनदों आरोना बे बाथ्राखौ। आं बिराद सम जाबायमोन भिडिअ होथ'यैया, मानो होनोब्ला आं एसे देहाया एसे माखासे प्रब्लेम जानायजों लोगोसे आरो आंना कम्पिउटाराबो गाज्रि जाना होदों, ओमफ्राय आं दा मबाइलजों बानायदों आरो बिनि गेजेराव आं बेखौ भिडिअखौ होनानै होदों आरो आं बे दुखुखौ नुनानै आं थानो हायासै। आं बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायथारबाय। सिखारग्रोमोन आङो, बानायनोसै बेबायदिनो सिखारनानै बानायनोसै होननानै आं बानायबाय आरोना। स' थेंक इउ स' माच, गोजोननाय थाबाय। जय बर' हारिनि जय, आरो जोंनि बे गुवाहाटियाव थानाय बर' सुबुंफोर रायजो राजाफोरजों आं सापर्ट दङ। थेंक इउ।